थांखिनि थाखाय नायगिरनाय आयदाखौ लानानै गथ' आरो लाइमोनफोरनि जौगाथाय हाबाफारि खुंफुंदों। बर' बाप्टिस्ट चार्च एस'सियेसननि सिङाव थानाय चिरां जिल्ला थाइखाझरा दख'रा लाइमोन आफादनि बानजायनायाव थांखिनि थाखाय नागिरनाय आयदाखौ लानानै गथ' आरो लाइमोनफोरनि जौगाथाय हाबाफारिखौ दिनै गाजा गोमजायै खुंफुंदों आरो दिनैनि जोबथा बुब्लियाव माखासे समायना रमायना मोसानाय, मेथाइ खननाय, धोरोमनि बोसोन फोरोंथाइ होनाय, गथ'साफोरनि गोजोननि थाखाय हानजा सुरनाय हाबाफारिफोरखौबो नुनो मोननाय जादों। बे हाबाफारिखौ बोहैथि दाननि 9 अक्ट'बरनिफ्राय दिनैनि 13 अक्ट'सिम खुंफुंनाय जायो आरो बेबादि हाबाफारिखौ गुबुन गुबुन थावनियाव जेरै थुक्राझार, बामोनगाव, थाइखाझरा, आमटेका, बरफोथार, क'क्राझार, ढेकियाजुलि, गहपुरावबो खुंफुंदों। हाबाफारियाव बाहागो लाफानानै इएम रनजित बसुमतारिया माखासे गोनांथार बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे थाइखाझरा दख'रा लाइमोन आफादनि आफादगिरि बिस्वजित इस्लारि बिथाङा गावसोरनो हाबाफारि खुंनायनि सायाव ओरैबायदि बुंथियो। सिगां मिडिया नोंथांमोनखौ हामबाय होनदों बे जायगायाव जोंखौ दिन्थिनो थाखाय फैनायनि थाखाय। बिसेसकै जोंनि थांखियानो जाहैबाय, जोङो दानि देरबोनाय गथ'फोरखौ बै जायफ्रा मोजां मोजां सोलोंथाइ लानानै जोंनि हारिनि थाखाय, जोंनि देशनि थाखाय मोजां मावनो ओंखारदों, बे थांखिखौ लानानै जोङो बे प्रग्रामखौ खालामनाय जादों। मानो होनब्ला गोबां लाइमोनफ्रा नैबे दानि बोथोरखौ, दानि जाथायखौ नायनानै ओरैबायदि माने डेन्जाराव फैबाय, माने गावनि लाइफखौ, गावनि थांनानै थानायखौ बिथांमोना थांखियाव लानो हायाखै। जोङो बिनि थाखायनो माबोरै जोङो बिसोरखौ फोरोंनानै, माबोरै जोङो मोनसे मोजाङाव लाखिनानै जोङो बिथांमोननि गाबोननि थाखाय मोजां खालामनो हागोन, जोङो बे थांखिखौ लानानै जोङो खालामगासिनो दं। सानबेसेनि हाबाफारि लानानै, मा मा आयदाफोरखौ लानानै खुंनाय जादों? जोङो बिसेसकै बे प्रग्रामखौ जोङो सानबानि थाखाय खालामदों। थांनाय 9 थारिखनिफ्राय दिनैनि बे 13 थारिखआ जोबथा जोंनि मोनसे दिन। आरो जोङो बाव बिसेसकै आं दहाय सिगाङाव बुंनाय बायदि बिथांमोनखौ जोङो जि थांखिखौ लानानै खालामदों, बिथांमोननि थाखायनो जोङो नैबे प्रग्रामाव बिसेस जोंनि जि आयदा, बे आयदायानो जाहैबाय थांखिखौ नागिरनाय। बिथांमोना बबे थांखिखौ नागिरोबा थांनानै थानायाव गावसोरनि फिउचारखौ दाखांनो हागोन, जोङो बेनि थाखाय बिसेस बे नार्सारिनिफ्राय लानानै जोङो गोजौ लेभेलसिम, जायफ्रा कलेज फरायबाय, बिथांमोननिसिम लानानै जोङो बे प्रग्रामखौ खालामदों आरो जोङो बोसोरै बेखौ खालामो। धोरोम बिथिङाव मा मा फोरोंथाइफोर होनाय जादों? दा बे बिथिङाव जोङो जोंनि जि आयदा दङ, थांखिखौ नागिरनाय, बेयाव गोबां आयदा दङ। आङो बेखौ बुङोबा फोजोबनो हानाय नङा। बेनिखायनो बिथांमोननि फरायनाय, बिथांमोननि जि थांनानै थानायाव नोङो माखासे समाजाव जोंहा आयेन खान्थिफोर दं, बेजों मानिनानै सोलिनाय आरो देहायारि हिसाबै थांनानै थानायाव जि जानाय लोंनाय गाज्रि मुवाफ्रा एफेक्ट होयो, नै बेफोरखौ लाना माने गोबां दं। आरो जोंनो मानसि जाथिया मा मा गियान नांगौ आरो मा गियानखौ लायोबा जोङो गासै समाजाव थानानै, धोरोमाव थानानै, जाथियाव थानानै अनलायनानै थांनानै थानो हायो, जोङो नैबे आयदाफोरखौ लानानै जोङो बिथांमोननो फोरोंगासिनो दं। नोंथांनि हाबाफारि खुंनायाव बिसोरखि माखासे आलासिफोर लिंहरनाय जादों नामा? जोङो एक्सुवेलि लिंहरदों, आलासिखौ लिंहराखै नङा। बिसेसकै गाहाय आयदानि थाखाय जोंहा दिनै बिसेस जोंनि जि जोंहा धोरोम दङ, जोंनि खृष्टियान धोरोमनि जाय जोंनि बिसेस बेक्तिफोर जोंनि इसोरनि गोथार रावनिफ्राय खोन्थायो, बे थांखिखौ लानानै बिथां जोंनि बिबिसिनि मान होजाथाव जोंनि भाइस प्रेसिडेन्ट मनिन बसुमतारी बिथाङानो जोंनि गाहाय आलासि। आरो बे सिडिपिनि डाइरेक्टर हिसाबै जोंहा पेरिस बसुमतारी बिथाङा डाइरेक्टर हिसाबै दङ। आरो लोगोसे बिसेस दिनै जोङो गोबां जोङो बिथांखौ लिंहरनो हायाखैबाबो जोङो बिथांखौ खबर हरदोंमोन, मानगोनां जोंनि बिटिआरनि इएम सार। जोंनि रन्जित सारा बिथाङा मिन्थिहैनाय लोगो लोगो बिथाङा फैनानै जोंनि गांनाय उखैनाय जोंनि गासैखौबो बिथाङा नायफैदों आरो बिथाङा गोबां जोंखौ सापर्ट खालामदों। बेनि थाखाय सारनिसिमबो हामबाय होननाय थादों। बे नोंथांमोननि बे मावथांखिनि गेजेरजों दिनैसिम बेसेबां जाफुंसारनो हाखो? बुंनो थाङोब्ला जोङो एसे सिगां नोंथांमोना हयथ' बेखौ खोन्थानो हागोन। आङो थांनाय बोसोरावबो बुंदों, जोंनि जाय बे सिअआइडिपिजों जाफुंनाय मास्टारफोरखौथ' जोङो साननो हाला, टिचार्सफोरखौ आरो गोबां बिजनेस थिखादार मावनायफोरखौ जों माने बेखौ आं हिसाब होथ'नो हानाय नंला, गोबां दंसै। आरो दा जाय रिनय बसुमतारी, आङो थांनाय बोसोरावबो बुंदों, प्रतिदिन बे निउसनि बिथाङा दा मिडिया हिसाबै मावनांगौ। आरो दहायसो एसे सिगां जाय सानै बेक्तिफ्रा एपिसि बिसोरो पास खालामनानै बिसोरो मोजां मोनसे पदआव मोनदों, दहाय बिथाङानो साखि होदों, आंनि खोथा नङा बियो। नैबे सिवाइडिपि बे थांखियाव आङो फैनानै आङो साक्सेस जादों होननानै बिथाङानो गावनो स्वयं बियो साखि होदों। बेबादि फिथाइया आरो बेबादि जाफुंसारनाया जोंनियाव नैबे सिवाइडिपि चिलड्रेन एन्ड इयुथ डेभेलपमेन्ट प्रग्रामजों जोङो बे फिथाइखौ मोनगासिनो दङ। सुबुंफोरखौ मा मेसेज होगोन बेनि गेजेरजों? आङो बेखौनो मेसेज होगोन जोबनायाव, बिसेसकै बाव धोरोम नायालासे, बिसेसकै जोङो ख्रिस्टियान हिसाबै जोङो बे प्रग्रामखौ खुङो, नाथाय जोङो बाव गासैखौबो welcome खालामो। गासै धर्मआ बाव फैनो हायो, सोलोंथाइ लाफैनो हायो आरो गासै जाथिया बेखौ सोलोंनो लाफैनो हायो। आरो जोङो खावलायगोन जोंनि गासै बिबिसिनि सिङाव थानाय गुबुन गुबुन जोंहा ख्रिस्टान हिसाबै डिन'मिनेसनफोर दङ आरो गुबुन गुबुन गिर्जाफोर दङ, फोथायारिफोर दं, गुबुन गुबुन धर्मनि जोंहा बेबादिनो फोथायारिफोर दं, एनसिफोर दं, मुस्लिमफोर दं, जोङो बुङोब्ला हिन्दुफोर होननानै बुङो। बिथांमोनाबो बे गथ'फोरनि थाखाय बेबादि प्रग्रामखौ खालामनाया मोजां। जों जेरै खालामदों जोंनि गथ'फोरखौ लानानै, बियो गावनि धर्मखौल' लानानै नङा, बिसिनि फिउचारनि थाखाय। बेनिखायनो आङो खावलायदों जोंनि बिमा बिफाफोर, जोंनि गासै गुबुन गुबुन धर्म ससाइटि, जोंनि समाजनि लिडारफ्रा नैबेफोरबादि प्रग्रामखौ सिन्था खालामनानै जेन' सम लानानै खालामलाङो गथ'फोरनि फिउचारनि थाखाय, आङो बेखौ दिनैनि मिडियानि गेजेरजों आङो खावलायहरो।